बोराय केमेलावनो नुजानो हाफैनाय गासै रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। आंनि थाखाय गोबां खस्थ' जाबाय सान्दुं गोसाब्लाबो मोसा फैनानै बहुद माने खस्थ' जाबाय। बेनि थाखाय माने रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय बिथांमोनखौ। बर्डार सिकिउरिटि फर्सआव 1990 सनाव भर्ति जादोंमोन। 1990 सननि जुन मासाव। बेनिफ्राय 36 से मास साख्रि मावनाय उनाव दिनै आं हाजिरा लानानै न'आव सफैफिनबाय आरो 1993 मायथाइयाव काश्मीराव डिप्लय दङमोन। बै समाव गोबां माने एनकाउन्टाराव मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। गिदिर मोनबासो जों एनकाउन्टार जालायनो मोनदों। बेनिफ्राय 6 नाम्बार एनकाउन्टाराव माने आं जखम जानो गोनां जायो। ओमफ्राय जखम जानानै 1.5 बोसोरसो ट्रिटमेन्ट लानानै न'आव ट्रिटमेन्ट लानानै एसे थाबायनो हानाय जानायाव न'आव फैयो। न'आव फैनाय उनाव आं जुलि लायो आंनि बिसिजों। सिगांनो रायज्लायखानाय दंखायोमोन। सोरदो मोगा मोगि गाव माबानाय जादों? बे काश्मीराव थानाय समाव बे काश्मीरनि मिलिटेन्टफोरजों मोगा मोगि जादोंमोन। ओमफ्राय मालाबा जोंनि खहा जायो, मालाबा बिसोरनि खहा जायो, ओरै जालायबाय थायो। राजाखौ आं माबोरै माने साबायखर बावनो आङो दा आंनियाव रावानो गैया। गोबां माने खस्थ' जाबाय आंनि थाखाय। आरो आंखौ बेबायदि गाजा गोमजायै बरायबाय, बेनि थाखाय जोबोद खुसि मोनदों। आरो आं सासे फिसा ओरैनो मानसिब्लाबो आंखौ माने बहुद मोजाङै बरायदों, सनमान होदों। बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। बहुद गोजोननाय मोनदों। नोंथाङा बबे जायगायाव सार्भिस मावनो गोनां जादों? आं सार्भिस मावनाया समाव ट्रेनिं खालामदोंमोन मणिपुरनिफ्राय आं आसामावनो फैदोंमोन, करिमगन्जआव, सिलचर करिमगन्ज। बेनिफ्राय बिनि उनाव पान्जाबाव थांदों। पान्जाबाव बोसोरथाम थानानै आरो पान्जाबनिफ्राय आरोबाव जम्मु काश्मीराव थांनाय जायो। बै जम्मु काश्मीराव थानाय समाव जों मिलिटेन्टफोरजों एनकाउन्टार जालायनानै आंहा एसे डिसेबोल जानो गोनां जादों। 1993 आगष्ट मासाव जादोंमोन। लाइमोनफोरखौ आं माने भारत हादरखौ सिबिनो थाखाय बेफोराव आर्मियानो जा, BSFआनो जा, CRPआनो जा थांनांगौ। आरो बेनि थाखाय आं मटिभेट खालामनो सानो आरो। जिहेतु दिनै नोंथाङा आजिरा लाबाय, आजिरा लानानै समाजनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो सानो? जिहेतु बर'नि उन जोलै लाइमोनफोरखौ हादोरखौ माबोरै सिबिनांगौ, समाजखौ माबोरै सिबिनांगौ, बेफोरनि थाखाय माने मटिभेट खालामनो सानो आरो आं। बेनि उनाव आदा भबेन बर' BSFआ 36 इयार्स हादर रैखाथि बिफानावहाय सार्भिस होबाय। मोनसे ग्रेट नेसन इन्डियानि थाखाय होबाय। आरो बिथाङा बेखिनि गोलाव समावहाय गावनि आंगो बिसि, गावनि आंगो फिसा फिसौ, गावनि जाथि खुरमा गासैखौबो नागारनानै बे 36 बोसोरनि जि सार्भिस, बे सार्भिसावहाय बिथाङा खनब्रैसो एनकाउन्टार जानायनि मोनसे बिथाङा जाथायनि बाथ्रा बुंलांबाय। दा बिथाङा बै समावहाय जोंनि मिथिनायावहाय मोनसे गंसे सिमांनि गारियाव गाखोनानै दंमोन। बिथाङा बै समावनो हेन्डिकेप जानो गोनां जादोंमोन मोनसे बम ब्लास्टआवहाय। अब्लाबो बिथाङा हादोरनि फारसे अननाय, हादोरनि फारसे सिबिनायनि जि मोनसे उत्साह, बेखौ लानानै बिथाङा हयथ' थांनानै थाफिनदों। आरो बै समाव बिथांनि बे जाथायफोराव जाय बिथांमोना, बिथांनि कनस्टेबल बिथांमोना बिथांखौ सहाय खालामबोबाय, मदद खालामबोबाय, बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरफादों। हयथ' नैबे दिनैनि बे बुब्लियाव बिथांमोनाबो हयथ' जोंनि उनथिंजाय थानो हागौ आं मोनथिनायावहाय। दा जेखि जाया बिथाङा आफ्टार 36 इयार्स अफ सार्भिस होनायनि उनावहाय आंगो गामि, आंगो न'खर, आंगो फिसा फिसौजों बे गामियाव सफैफिननायखौ जों गोजोन बाथौफुरि गामि आफादा बरायनो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों। हयथ' बेनो गिबि खेब जोंनि बरायनाय। इयुन समनि हाबाफारिफोराव जों बेबायदि बिथांल' नङा, जे हादोर आरो हादोरसानि थाखाय जाय बिथांमोना सार्भिस होदों, दा
दा बिथांमोनखौ जोङो उननि हाबाफारिफोराव बरायनायनि मोनसे हाबाफारिफोरखौ जों लानो नाजादों मानोना बिथांमोननि फारसे जोंहा जोबोद गंग्लायनाय दङ आङो जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों मेडिया नोंथांमोननि सिगाङावहाय आदा भबेन बर' BSFआ जि समसिम बाहेरायाव थानानै हादोरखौ सिबिबोबाय बे समाव बिनि आंगो बिसिया गावनि गथ' गथाय गासैखौबो मोनसे संस्थापन होबाय आरो बेयाव बिथांनि गोबां कन्ट्रिबिउसन आरो बिथांनि धोरोमसालि बिसिनि गोबां अबदान दङ आं बेखौ गनायदों गोरबोजों गनायदों आरो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोननि फिसा फिसौ आरो बिथाङा दिनै बे आंगो न'आव सफैनायनि उनाव आंगो गामियाव सफैनायनि उनाव जेन जोंनि समाजनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय आरोबाव मोजाङै खामानि मावनानै जोंखौ थुलुंगा होनानै हारिखौ जौगाखांहोनाय हारिखौ फोजाखांनाय खामानिफ्राव लोब्बा थायो बा लोब्बा होनो नाजायो दा बेखिनिखौ आङो बिथांनिसिम खावलायहरबाय आरो नुजाथिनाय गासै रायजो राजा बिथांमोननिसिमबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं दिनै साबायखर बावहरबाय आं बेखिनिखौ बुंनो फोजोबथ'नाय जाबाय जेब्लानाखि काश्मीराव बिराद उग्रबादि जादोंमोन उग्रबादिनि समाव बे समाव जों अपारेसनाव थांदोंमोन जों एखे लोगोसे डिउटि मावनायाव माने सासे आलि खखा होननाय मिलिटेन्टखौ बडगाम डिस्ट्रिक्टआव जों हमनो होना थांदोंमोन बे रिटार्न जों फैनाय समाव जेब्लाबो जोङो मिलिटेन्टखौ हमनो हादिया जि रिटार्न फैनाय समाव जोंखौ नुनानै बिसोरो जोंनि सायाव मोनसे एम्बुस लगायदोंमोन बे एम्बुसाव जों जेब्ला जों गारिया गंथाम गारिनि बिथोराव आंनि गारिया सबसे आगोलाव दंमोन सिगाङाव दंमोन बे बिथां जे भबेन बर' बिथांनि गारिया मिडिलाव दंमोन जेनेबा बुलेट प्रुफ नङा मिडिलाव गारिनि उनाव आरो गंसे दंमोन दा बे मिडिलाव थानाय बे गारिखौ बिसोरो बेयाव हेभि गान दङ नालाय बे गारिखौ जोंनि सुथुरफोरा उरायदोंमोन बमदो उरायनायाव बिनि सिगाङाव दंमोन नालाय आंनि गारिया बिनिफ्राय आं नुहुरबाय आं फिल्मनि बादै बिरखांनाय नुनानै आङो होसोबोबाय जे बेयावथ' जोंनि बर' सासे आंनि लोगो दं बिबा मा जाखो ना बे गारिनिफ्राय आं फैबाय बाखिथ' सब काउन्टार जाबाय थादों इथिं गावला गावसि खालामबाय थादों फैनानै नुबाय बिथाङाथ' गारियाव माने भिउस जाना दं माने बिथांनि आथिं फारसे राइट साइडनि आथिं मोनसेया माने लह मेरायना दङ बेनिफ्राय आङो बोबायसो थादों बोबाबो जेब्ला बोनो हायाखै मेरायना दङ नालाय बेखौ एरायनानै आङो आरो जेब्ला बोनानै बेयाव काउन्टार जाबाय थादों नालाय गुलि ओरै गावला गावसि जाबाय थादों आरो नालाव लांनानै जोंनि माय कमान्ड'नि मोनसे माबा हि दङ बिदो आथिङाव आथिङावबो मेरायनानै आरो माय दै एरि दासनबाय दै एरि दौनानै लांबाय उनाव आरो तुरन्त कुइक एक्सन जोंनि एम्बुलेन्सआ फैनायाव बे एम्बुलेन्स गारियाव आं तुरन्त लाना थांबाय लांनानै सबसे फार्स्ट प्रियरिटि आर्मि 92 आर्मि हस्पिटालाव बिथांखौ भर्ति खालामहैबाय बिथां भर्ति खालामनायाव बिथांनि जिउआ बेयावनो मोननो हानाय रखम मोनबाय आरो आं भगबाननि आशीर्बाद खालामो दा बेबायदिनो जाथाया जाना थांबाय बिथांनि सिगाङाव आं रिटायार फैबाय आंबो रिटायार फैबाय दा बिथाङा दिनै फैबाय रिटायार दा फैनानै आंनि न'आ जाबाय गरायस्वर आरो बिथांनिया जाबाय रोङिया दारखुसियाव दा खानैजों लागाव मोनफ्लायनो मोनना जों बिराद जोबोद खुसि मोनबाय बेबायदिनो दिनै नुजाथिफैनाय जाबाय